दिनैहाय जाय थासारिया जोंनि गेजेरावहाय बर'फोरनि गेजेरावहाय जोंनि बिटिआर एकर्डखौ लानानै जि मोनसे जादों बा पिआइएल होलायनाय जादों बे मानो होखो आरो मानो होजाखो बे एसे साननो गोनां बाथ्रा दं कन्टेन्सआ मा दङ आं बेयाव डिटेल्स नङा कन्टेन्सआ माने कन्टेन्सनि सायाव पिआइएलखौ होनाय जादों बे जिनिसखौ आङो आंनि नोजोराव जेब्ला रोखा जागोन आं बिसोर मोजां रिएक्सन होगोन आरो बाथ्राया जाहैबाय मा बे जानो नाङा जोंनि गेजेराव सावरायनाया जानांगौ सावरायनायनि गेजेरजों गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजानांगौ सर्ट आउट खालामथारनांगोन आरो बर'नि गेजेराव जेरैखि जाया जोंनि डिफारेन्सेसफोरखौहाय जोंनि फारागफोरखौ फोजोबलायनानै जोङो बोरै खौसे जानो हायो बिनि थाखाय जोङो नाजालांबाय थानांगोन खामानि मावबाय थानांगोन दिनै नोंथांजों आंजों सावरायनानै जोङो जोंनि गेजेराव माबा मोनसे गोरोबलाय साननाय दङबा फाराग दङबा बेखौ जों बोरै सर्ट आउट खालामनो हायो आरो जयै जों बोरै खामानि मावनो हायो बेनि फारसे जोङो मेकानिजम दिहुनथारनांगोन आरो आंनि साननायाव आं बुंबोबाय थादों आरो आंनि साननाया बेनो दिनैहाय जोंनो बर'फोरनो सोलायबोबाय दिनैनि समाव आरो नांला आं बुंनो लुबैथों जोंनो नांसिगौ दिनैहाय इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागल खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनाय बेखौ जोङो जुदि लाबोनो हायो बर'नि गेजेराव बेनो जोंनि बिराद गिदिर हाथियार बेनो जोंनि देरसिन हाथियार जागोन आरो बर' हारिनि माखासे थाबोनायफोर थांखि बा जोंनि मावनो लानाय बा जोंनि दाबि जाफुङैनि बेखौ जाफुंहोनो थांनायावहाय खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनाया जोङो लाबोनो हायोबा बेजों जोङो साक्सेस जाथारगोन होननानै आंहा फोथायनाय दं मानगोनां जोंनि मावथि बिथांमोनाबो बिनि सायाव बुंदों गमामायैनो एसे दुखुनांथाव बाथ्रा नंगौ जोङो सेनियरखौहाय बे मा रोखोम लाबोदों जोंनि आगुनि दैदेनगिरिफोर जाय थासारियाव जाय समाव जाय हालोदाव जोङो गिलु बालु मोनसे थासारि जुजिबोबाय बा मोनसे समाव आदा सानसुमा खुंगुर बैसोमुतिरिमोन बायदि परमेश्वर ब्रह्ममोन बायदि दैदेनगिरिफ्रा जेरै खामानि मावबोदोंमोन बै समनि थासारि दिनैनि थासारि बेथ' गोरोबा बै समावहाय हारसाफ्रा जे बर' हारिखौनो फोजोबस्रांनो नागिरनाय गिलु बालु पुलिस मिलिटारि लगायनानै बुथारग्लुंनाय आरो बिदिनो जोबथेसालियाव जोबना दोननाय गोबाङानो बिदिनो जिउ साजा मोननांनाय मुंख्लं जालांनांदों सोरबा जिनाहारि खालामजादों बेफोर जाथायफोरजों जोङो सौसिबोनांदों आरो बेनि गोबां फोरमानबो थाबाय जोङो बिसमुरि भुमखानि बाथ्राफोरखौ गोसोखांनांगोन जिसा बर' आइजोआ जिनाहारि खालामजानाय बै समनि जारिमिनफोर बेफोरखौ बावनानै थाङोबा जानाय बै समाव माबायदि थासारियाव थानानै खामानि मावनांदोंमोन बर' फरायसा आफादाव थानानै मा रोखोम खामानि मावनांदों बेफोरखौ दिनैनि हयथ' दैदेनगिरिफ्रा एसे मोनथिनो नाजायोबा मोजां आरो बिथांमोना मा कन्ट्रिबिउसन होदोंमोन बिहोमा होदोंमोन बेखौ एसे बुजिनो नाजायोबा मोजां आरो सेनियरखौ गावनि माने जि मोनसे रेसपेक्टखौ जों होनांगौ बेखौ लाखिलाङोबा मोजां बांद्राय सिमा गैयै बाथ्राफोर बुंनाया बारा थिग जाया एसे सिमायाव थानानै बाथ्राखौ बुं नंगौ डेम'क्रेटिकेलि बयहाबो राइट दं बुंनायनि फ्रिडम अफ स्पिचआ बयहाबो दङ दा फ्रिडम अफ स्पिच दं होननानै जाहा थाहा बाथ्रा बाहायनानै सोदोब बाहायनानै रायनाय मुं सुनाय बेफोर थिग जाया आरो एक्टिभिटिस जि खोन्थानाय जादों जे माने फुथ्ला बानायनानै जोनाय सावनाय गाग्लिनाय बांद्रायो सावनाया सावबाय थिगानो दं गाग्लिनायफोर माबाफोर बेफोर रोखोमखौ बिसिम लाङाबा मोजां जायो आरोखि आंनि खावलायनाय बे थागोन जाहाथे इयुनाव जोङो रेसेन्टमेन्टखौ खोन्थायोबा जोंनि गाज्रि मोननायखौ खोन्थायोबा बा माबा मोनसे बेरेखा हाबा जादों होननानै बिनि थाखाय जुदि जों बाथ्रा बुंनांगौ जायोबा बा जों माबा मोनसे हाबाफारि लानांगौ जायोबा बेबायदि एक्सट्रिम पर्यायनि लायाबा मोजां जाया बेखौ दिनै खावलायनो लुबैगोन नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों আপোনাৰ সন্তান জিএনএম বা এএনএম নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ ছেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰেই যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022